Hi lwgwfwr, welcome back to Mithi Narzary YouTube channel. Amra finally dinayse जोङो सफैबाय स्टोराव हाय लोगोफोर ओमफ्राय मिथुआ पेन्डिं थानाय पार्सेलफोरखौ पेकिं खालामगासिनो ओमफ्राय गोबां माल सफैदों जोंनाव दायो लोगोफोर बेखौ आं मोनसे दिन्थिलांनि गाबोननिफ्राय आङो खुलि भिडिअआवबो दिन्थिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो थेवबो एसे लोगोफोरनो आपडेट होनो जोंनि एमएम स्टोरा दिनै सानाव बन्द दंमोन मैया बेलासियावबो बाट दिनैनिफ्राय जोङो एनि टाइम खुला थाबाय थासिगोन बन्द खालामथारला लोगोफोर ओमफ्राय ब्लाउसनि कालेक्शनाबो एबोल सफैनानै दङ गुफुर ओमफ्राय नैबेयावबो प्लास्टिकसो दङ बेफोरबायदि गुफुरखौ सोर बिदोंमोन शु डिजाइननि ब्लाउस गुफुर गोबां नागिरनानै फैदोंमोन ना दायो ओरैबायदि सफैबायना कम्फर्टेबल आहाय लोगोफोर ओमफ्राय दायो कम्फर्टेबल आहाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै नायदो बिदिब्ला दख'ना ब्रेन्ड नन ब्रेन्ड बिराद सफैदों ओमफ्राय लोगोसे खम रेन्जनि पाट हिन्जाव गोदानफोर गाननो हानाय एसे खम रेन्जआव नागिरोना बेबो सफैदों ओमफ्राय नै नायदो लोगोसे आं बेयाव दिन्थिनि नैबे नन ब्रेन्ड आरोना बिस्किट कालारावहाय लोगोफोर बेखौ मोननो हागोन ओमफ्राय लोगोसे नैबे रानि पिंक नैबे थाइजौ मा होनोमोनलाय मा आगर साम' खिंखिरि खिन्थु बे नन ब्रेन्डसो दे ब्रेन्ड नङा बिबार नङा बियो ओमफ्राय लोगोफोर नैबे लटासनि नैबे नन ब्रेन्ड माबा कालाराव एस कालार ना मा होनो बे ओमफ्राय लोगोसे नैबे एसे क्रिम हां ना मा बेयाव सफैदों बे बिराद मोजां गाबोन आं खुलि दिन्थिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय बे दख'नाखौ गोबाङानो नागिरबाय थादोंमोन दायो आंनाव एभेलेबल सफैबाय आरोना लोगोफोर लानो हासिगोन ओमफ्राय नैबेयावबो दङ नैबे एसे पिंक निउड पिंक हां कालार बियो लोगोफोर बिदि ओमफ्राय बेयाव एसे दाल नुदों खिन्थु रियेलाव एसे निउड पिंक साबसिनथार ओमफ्राय लोगोसे नैबे क्रिमावहाय जबा बेखौबो मोननो हासिगोन ओमफ्राय बेसर बिबार लाबारफोरनि थाखाय नै बेसर बिबार ओमफ्राय लोगोसे मा होनो देखायलांजोबसै बिदिनो गांसे लोगोफोर बिराद मोजां सफैखादों नैबे मैथा कालार जाय मोजां मोनो लानो हागोन ओमफ्राय नैबे जाहैबाय गल्डेन कालार साम' खिंख्रियाव फट' गाबोननिफ्राय खुलि दिन्थिजोबगोन आङो ब्रेन्ड नन ब्रेन्ड गासिखौबो लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय गुफुरावहाय बेखौबो लानो हागोन गुफुर लाबारफोरनि थाखाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नैबेयावबो दङ नन ब्रेन्डआ नैबेबो एसे पिंकआवहाय आरो दे लोगोफोर बियो ओमफ्राय नैबे येल्ल' जबा ओमफ्राय नैबे पिंक बेबि पिंक लाबारफोरनि थाखाय ओमफ्राय नैबे जाहैबाय मा कालार होनगोन बेखौ बिराद स्टाइलिश कालार बियो जायखिजाया ओमफ्राय नैबे रेड जबा पिंक ओमफ्राय रेड लटास फास्रा गोनां ओमफ्राय आरो नैबे रेड बाटारफ्लाइ आगर सब नन ब्रेन्ड आरोना खम रेन्जआवबो नागिरो नालाय दख'नाखौ नै ब्लेक जबा ओमफ्राय नैबे रेड येल्ल' ओमफ्राय लोगोसे आरो बिबारनिबो गोबां सफैदों गाबोन एक्सट्रा दिन्थिगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय पाटनि सफैदों दे लोगोफोर नैबे जाहैबाय एसे खम रेन्जआवनो मोननो हागोन आरोना फुल बडि आगर पाट बियो ओमफ्राय नैबे रेड सोरबा जुदि फसायदोंबा स्क्रिनशट खालामनानै स्क्रिनाव होनाय नाम्बाराव बुंहरबानो जाबाय आं फुल फटक मोजां हरगोन ओमफ्राय नैबे पिंक होनोना बेखौ बिराद स्टाइलिश नुयो बे कालारखौहाय नैबे पिंक लोगोफोर ओमफ्राय नैबे रेड दंबावो नैबे रेड फुल बडि ब्राइडेल कालेक्शन बियो ओमफ्राय एकदम आरो बिनिफ्राय नैबे बे कालारखौबो बिराद मोजां मोनोना नैबेखौबो मोनगोन दायो ओमफ्राय नै लोगोफोर बेयो बे जाहैबाय आरो बिनिफ्राय एसे खमसिननि दख'ना आरोना पाटआनो बेखौबो खैनाफोरा गानोबा गाननो हागोन बा सोरबा आगैमोना बिदि गाननो लुगैदोंबा गाननो हागोन आरो खम प्राइसआव मोनगोन दे आगैमोन दे आं फुल फटक मोनसे होना होजोबगोन थेवबो सोरबा बेयाव माखौबा फसायदोंबा फटक बिहरबानो जाबाय ओमफ्राय आरो नै बिथिंबो एबोल नन ब्रेन्ड कालेक्शन नै माने बियो स्टिकारसो गैया खिन्थु ओरैबायदि मोजां क्वालिटि ओमफ्राय दामाबो एसे हाई जागोन आरो दे बेहा लोगोफोर ओरैबायदि मोजांखा बियो ओमफ्राय नैबे जाबाय मोनसे ब्लेकआव रेड नैबेखौ एभेलेबल मोनगोन दायो आंनावहाय स्टकआव मेरला फैखाबाय ओमफ्राय नैबे पार्पल ओरैबायदि मोजां नुयो बेखौथ' ओमफ्राय आरो नैबे रेड ब्लेकआवबो एभेलेबल जाबाय नैबेयो ओमफ्राय नैबेफोरो नै ओरैबायदि मोजांखा एभेलेबल दायो आरो नैबे रेड ब्लेक जबाया बिराद एभेलेबल जागोन आरो आंनाव बेसर बिबार
सानफ्लावार बेसर बिबार मेल्ला दख'ना सफैदोंहाय लोगोफोर लांफैदोल' ओमफ्राय आरो बिबाराबो एसे दिन्थिनोसै बिबाराबो नै मा होनो गोदान गोदान सफैदों नैबे येल्ल' सफैदों माइ बिबार सफैदों नैबे बिस्किट कालारखौ सोर सोर मोजां मोनोमोनलै बिस्किट कालार सफैदों नैबे सफैदों नैबे अरेन्ज अर्किडा सफैदों माइ बिबारा एसे एभेलेबेल फैदों ओमफ्राय नैबे मा होनो स्ट्रबेरि बेसर बिबार ओमफ्राय नैबे बे जबा पिंक जबा ओमफ्राय नैबे जाहैबाय ग्रीन नायनो मेहेन्दी कफि बेफोरनो मेल्ला सफैदों नै ओमफ्राय रेड झुमखायाबो सफैबाय ओमफ्राय नैबे निउ फ्रेश कालेक्शन बिबारनि गल्डेन लोगोफोर बेखौबो लानो हागोन आरो ना ओमफ्राय गुफुर सफैदों दे गुफुरा सोरनि पसन्द मोनलाय सोर बिदोंमोन बुरजा सफैखादों मेल्ला माल सफैदों दायो आंनावहाय नैबे गुफुरा दायो एभेलेबेल लादोल' ओमफ्राय नैबे आकाशि फास्रा गैथ'वामोन दायो सफैबाय बियो आं लाबोनानै दोनफैखादोंमोन आरो ना नैबे लाइट आकाशिखौ मोनगोन दायो नै बेलाय लोगोफोर नै मोनगोन ओमफ्राय आरो गोबां नैबे सानफ्लावार दख'नाया सफैदों गोबांनो ओमफ्राय नैबेफोर मेल्ला सफैदों लोगोफोर उनाव मोजाङै देखायजोबनोसै दायो नैबेफोरखौ सिजोल बानायनो दं माने आं सानसे गैयियावनो ओरैबादि साननै गैयियावनो लेथेर फिथेर दखाननि अबस्था खाराब खालामजोबनानै दों नै बियो उलसाया उलसा दायो सिजोल खालामग्रोनोसै लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअआ दिनै एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय